जिखुनु थाङै थुङै माने मथा-मथि मोजां मार्जिनावनो देरहागोन होननानै जों बयबो आन्दाज खालामनो हायो आरो। दा बिथाङाथ' बिथांनि लिडिं लानो हायियाथ' बिथांनिल' खोथा नंला जाहैबाय बियो। बिथांमोननि दोलोनि आफादगिरि बा बिथांमोननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा हयथ' माबादि माने थांनाय समाव माबादि खामानि मावदों बे बिथांमोननि खोथासै। आं बिथांमोननि खोथाखौथ' आं जेबो बुंनो हाया। बेथ' रंजानाय बादैथ' जेबो जानाय नङा। गोबां एरियानिफ्राय माने बे दानि जेनाखि रिजाल्ट जेनाखि भट गणना खालामनाय काउन्टिं खालामनाय बे काउन्टिं खालामनायनि सोमोन्दै गोबाङानो माने कंग्रेसुलेसन हरबाय थादों, माने गोजोननायखौ जासिहरबाय थादों आरोखि। दा जिखुनु जेखि जाया मानो दासान्दि जेनाखि माने डिफारेन्सआव आवगायबाय थादों बेथ' गाज्रि लक्षन नङा, थिगैनो दं। जिखुनु थाङै थुङै माने मथा-मथि मोजां मार्जिनावनो देरहागोन होननानै जों बयबो आन्दाज खालामनो हायो आरोखि। बिपिएफनि सुद्द' बसुमतारी बिथाङा लिडिं लानो हायाखै, मा बुंगोन बिथाङा? दा बिथाङाथ' बिथांनि लिडिं लानो हायियाथ' बिथांनिल' खोथा नंला जाहैबाय बियो। बिथांमोननि दोलोनि आफादगिरि बा बिथांमोननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा हयथ' माबादि माने थांनाय समाव माबादि खामानि मावदों बे बिथांमोननि खोथासै। आं बिथांमोननि खोथाखौथ' आं जेबो बुंनो हाया। माबोरै बिदि जादों जायाखै बेखौथ' आं बुंनो हाला। जिखुनु दा माने बेबायदि आवगायनायनि खारना जाहैबाय जोंना मानगोनां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि तथा जोंनि माबानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे ओनसोलाव गोबां जाथि जनगस्थिनि गेजेराव गोबां गोजोननाय थासारिखौ लानानै फैदों। सान्थि परिबेसा स्थापन जाबाय। बेनिखायनो बयबो मोजां मोनदों आरो बिथांनि जिनाखि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ खामानि मावनायनि सायाव बयबो गोजोननाय मोन्दों आरोखि। बेनिखायनो आरो लोगोसे गुबुन हारिसाफोरनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय सम्पर्कआ साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थादों। बेनिखायनो बे जोंनि दोलोनि जेनाखि मित्रजोटनि जेनाखि बिजाथि आंनो जेनाखि भटखौ रायजोफ्रा बेनिखायनो बांसिन होदों आरोखि। माबा मोनसे सिगनेल जागोन नामा जिहेतु नोंथाङा देरहायोब्ला फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसिनि जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं? बेथ' साभाबिक लासैनो बिथांमोननि जेनाखि पार्टिनि एक्टिभिटिस बे लासै लासै एसे गोमानो थांगासिनो दङ आरो बेराफारसेथिं बिथांमोनहा माबादि लांगोन बेखौथ' आं बुंनो हाला। मथा-मथि दा मोजाङैनो मोजां आवगायगासिनो दङ आरोखि। देरहालांनायनि उनाव बेयाव बे जोंनि समस्थियाव जे मावनांगौ बेखौ रिजाल्टनि उनाव माने लकेलि सावरायनानै लकेल लिडारफोरजों सावरायनानै ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बोरै मावनांगौ बिनि सायाव थिग खालामनाय जागोन आरो।